बे इन्टारटेनमेन्ट आरो एल'ग्रा मोना खालि आंखौल' सिगां सिगां खनहोबाय थायोब्रा। गावस्राथ' रावबो सिगाङावनो खनफेरखायाखै, खालि आंखौल' सिगां सिगां थिनहरबाय थायो खननो। आं हले दिनै खनखायाबो, एल'ग्रायानो सिगां खनबानो जाबाय दिनै। हाबाब प्रेक्टिकेल बाबु, आङो खननोनो रोंफेरथारा, आंखौसो खननो होबाय। आङो हारमनिल'सो दामनो रोंगौलै, आं बेबायदि मेथाइ सेथाइखौ खननो रोंफेरथारामोन। दे बिदिबाबो दोंसेसो खनलाबायनोसै, जायाबाबो खोनासंबानो जाबाय प्रेक्टिकेल नोंथां। दामना होदो दे इन्टारटेनमेन्ट मोजांनो। दानि सेंग्राफोरालाय गोदोना दानस' दानस'सो आंखौ लागायजोब्बाय। हाब एल'ग्रा नोंथां, मासे देन्जार मेथाइखौ खनना होखो नोंलाय? साला आंखौबो बे दानि सेंग्रा खुदियाफ्रा बेबायदिनो दानस' गोदोना दानस' माबा गाज्रि इदिट खालामै बेबायदि खालामजोब्बायलै। नोंनाबो आंनिजों माथो एखे घटनायानो जादों। साला एल'ग्रा नोंथां नोंनियाबो। दे माबार सामब्रामफोर गावसिनि गोदोना दानस'नाय दुनस'निखौसो रायज्लायजोब्बाय साला। माला जाबावनांगौ साला, बारा गोबाव गैथारला बैसागुनि रिहार्सल लानाया। बिदि जाबाय सामब्रामफोर, एसे थाब मोजाङै खनना हो दे एल'ग्रामोन साला। प्रेक्टिकेल माबायदि जाखो नोंसोरलाय साला सामब्रामफोर? हाब एल'ग्रा नोंथां, रावबो खनाबालाय आरो आंनो खनबावनोसैलै। आं खनाबानो थानो सुखुथारालै इन्टारटेनमेन्टमोन। होखाबावनोसै, दानि सोलिबाय थानायखौनो होखावनोसैलां एल'ग्रा नोंथां। खनसैबो दामना होदो एल'ग्रा नोंथां हारमनिखौ। थाखा गोनां फैसा गोनांखौ सिख्लाफोरा एल'नो नागिरोसो। थिखादार कन्ट्रेक्टार मोनब्लाथाय थाब बारसिनथारनोसै, आयौ थाब बारसिनथारनोसै। दासोब्रा माथो बरिया जादों साला, बेफोरसो दाब्रा बर'नि गानफ्रा बरिया जादों प्रेक्टिकेल नोंथां। साला बेबायदि मेथाइखौसो जोंनो नांगौब्रा, ना मा होनो थाख्लाय साला बरिया जाखादों साला। होखावदो नोंबो साला दसे थाख्लाय सार, नोंबो दोंसे खनना होबावदो। हाबाब इन्टारटेनमेन्ट, आंसो खननांगौ जालायबाय दायो। आं मेथाइखौनो खननो रोङालै इन्टारटेनमेन्ट। दे बिदिबाबो खनना होलाबायनोसै आं, मोजां दामना होबानो जाबाय एल'ग्रा सानैबो। होखावनोसै आं साला। हान्थु लोरोफो सोमावनानै जोंहानि न'आव हाबफै।